खुलुमबाय निउज 24 बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बरायना दिनैनि ब्रेकिं निउजजों आं बबिता बर'। बिटिसि खुंथाय सोलायनाय होनायनि असिलाजों रायजोनि गेजेराव गामि गामि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'। मैया शुक्रबाराव उदालगुरि जिल्ला 34 नं खालिंदुवारनि सिङाव बटाकुसि गामिनि बानजायनायाव राजखान्थिनि सांग्रांथि मेल खुंजायो। मिथिनो मोननाय जायोदि मेलखौ बानजायनायाव गामि रायजो आरो गामिनिनो बारग' एनडिए बिएस ग्रुपनि सोद्रोमा दावहारु बर'आ मैखोमै बाहागो लानाय बानजायनायाव खुंजायो। मेलाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि, खालिंदुवार समस्तिनि बिजाथि दिलीप कुमार बर', खैराबारि समस्तिनि बिजाथि बाबुल बसुमतारि, भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि मनमोहन बर', टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि कबिन बर'जों फरायसा आफादनि गोबां मावथि बिथांमोना बाहागो लाहैयो। इउपिपिएल आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय राव। जोंहा माने मोनसे सोलायनायनि थाखाय गोदान मोनसे राजखान्थि जांख्रिथायनि गोनांथि जादों आरो बे राजखान्थि जांख्रिथायखौ लाबोनो थाखायनो गामि गामि बेरायनानै जों रायजो राजाफोरजों सावरायदों आरो रायजो राजाफोरनि जिफोर दुख दुर्जुग माने खैफोद दुखु दाहाफोरखौ जोङो बुजिनो नाजादों आरो बे साइकेल रेलि आरो हानजा सुरनाय बेवहाय जोङो गासैबो जेंनाफोरखौ बुजिजोब्बाय। गामि ओनसोलाव लामा सामा मोजां नङा, दै लोंनायनि खुनु मोनसे बेबस्था गैया, आबाद थिलिफ्राव माने दै जगान हमनायनि खुनु बेबस्था गैया, जोंनि थानसालि एलपि स्कुल लाइब्रेरिफोरनि अबस्थाया मोजां नङा। बे गासैबो बिथिंनिफ्राय रायजो राजाफ्रा जोबोद गाज्रि अबस्थायाव दङखायनो जोङो दिनै मोनसे राजखान्थि सोलायनायनि मोनसे जांख्रिथायखौ जागायदों आरो बे रेलिया साक्सेसफुल जाबाय। रायजो राजाफ्राबो मोजाङैनो बुजिबाय आरो एबार इउपिपिएलनि सरकार फैगोन बेयो रोखा जाबाय। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.